जों दिनै मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों सानदुबि होननाय लोगोफोरा बे गारिजों थांगोन हाय ब्लग भिडिअ ब्लग बहाय थांनो जों दिनै थांसै बेरायनो जों दा गारि गाखोबाय थांगासिनो नायलांबाय था बिदिनो खोन्थालांबाय थागोन माबायदि थांनांगौ आरो माबायदि जायगाया मोनफैबाय सानदुबि हेल' सानदुबियाव फैदों जों नागिरजुलिनिफ्राय साबा पास पान्दो होनना बुंनो हागोन पास पान्दो एक्सुवेलि सानदुबि होननानै मानो थाखाय बे सानदुबिया नाम थानाय बेयाव माने मोनसे समाव बिराद गिदिर माने हाजो दंमोन हाजोआ माने बांग्रिं जानायनि उनाव हाजोआ दुबिनानै लेक जाबाय लेक जानायनि उनाव बे राभा सोदोबजों माने सानदुबि माने हाजोआ गब्र'नानै जोनोम जानाय मोनसे लेक माने सान माने हाजो हाजो दुबि माने गोथौ जालांनाय आच्छा दुबिलांनाय दा नोंथांमोना हयथ' मोनथिनो हासिगोन दिनै सानदुबि जों सानोमोन जे सान बे माने हाबनाय मोनसे माबाखौसो जों सानोमोन खिन्थु बिनि ओंथिया एसे आलादा जों बुजिनो हाबाय दिनै सानदुबि माने एक्सुवेलि मा राभा भाषायाव होनना बुंदों सान माने हाजो आरो दुबि माने हाबसोलांनाय बेखौ फोरमायो नेचारेल जितु क्लाइमेट बेखौ बुंखानांगोन बे एसे मोजाङानो खिन्थु जितु नेचारेलनि बारहावा माने बारनि जोबोद निजोम थासारि खनसे गाखोनांगोनलै ने बायसि सानदुबि बि बयस
होनोसै इयाव गानना लानि सेबगानि थाखाय गनायना लागोना नोंखौनो थैस' थांस'नि लोगोआरि नाजावना लागोना नोंखौनो थैस' थांस'नि जिउनि राजा Tim bukan sah. Oh iya, oi karma. Hey, moza. Moza. किसी को खुशी के बदले खुशी नहीं मिलती Oh, kita mau puriu lagi. Oh, ভালকে বইব দিছে নহলে অসুবিধা হয় বলে বুঝি পাইছ না হাকা বুঝি পাইছ না হাকা ইজন খারগাसिनो अब तो गैरों से मेरा हाल पूछा जाता है यही दर्द दिल मेरे दिल को रुलाता है दिनै बेसमाव दिनै Saya udah belak deh. नोंखौनो साननानै आं हर सान गाबलाव थासै Anlasnya. नोंखौनो साननानै तिमी भए बिताएको दिनहरू मेरो उमेरमा छोड्दिन तिमी भए कताएको पलहरू मेरो आयुमा गन्दिन किनकि तिमी बिनाको जिन्दगी Nua na sawa Beriga proa Isi getu hakorau Hangko mana Harsingai kumsia পাখি মন পাখি লোগামুর মন পাখি মেলি যাউরি পাখি মেলি যাউরি Hey, mas tu gimana doi? মারি গই Apa dah? Dutat. মেরিও হাপধুলি উত্তলিয়া রুনালি উরি পাখি মেলি যাউরি Soy diana mo Ahi bar Apuna Oh, itu ki busu, itu ki. Bela, itu kahuri. Are itu ki mas boli ko itu. Kahuri pura Kuli jahe Datro oi nai. Dodere baysının razın buruzu zaya Mıdınay kanay dila Anbalını hanay nona Malı bayfela Nuni onaya amanay Simang zakı Migunay nani Gasin Hinay deh. Kena nggak? Kalah kena? Kita lagi. Hasta hukumana nahi Gasikuma Surat tu ni
नाथुरा मानैदो 100 फाग्लासो मानैदो 100 जायो मा बानायजो मेला कुनि गेलेनाय दं बेथ' नै दुद्रुलायनाय जेबो लानाय जालालै जेबो लानाय जाला होनदों मा लानो सिन ओइयाव जेबो लानो गोनां गैया ओइ दै लानि बथलसे बायलायनांगौब्रा खेबसे बायनांगौ गाव गावनो गेजेराव नांलायखौनो खालामो ओमफ्राय राजखौबो बेलेग जोंना इदि जादों ना जोंनियानो इदि जामारदों गावजों गाव नांलायनानै बेलेगा नांलायनानै माने मा होनदों नांलायोना কাম কাজ কৰি আছো গতিকে আমাৰ এই কৃষ্টি সংস্কৃতি কিয়নো আইনী সুৰক্ষাৰ জৰিয়তে যদি এইবিলাক আমি সুৰক্ষা কৰিব আমি নোৱাৰোঁ তেতিয়াহ'লে এনেই আমি আজি ডাঙৰ ডাঙৰ বক্তব্য ৰাখি বা ভাষণ ৰাখি আমি নিশ্চয় আমি ইয়াক সংৰক্ষণ কৰিব নোৱাৰোঁ ইয়াক আইনৰ জৰিয়তে আইনী সুৰক্ষা আমি দিব লাগিব বা ইয়াত এটা আইনী ব্যৱস্থা সাংবিধানিক ব্যৱস্থাৰ জৰিয়তে আমি যি ধন্যবাদ জনাইছোঁ Ani suka mah ke sungai dah. Kalau mana garis sungai berapa ni?